नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर गासैनिसिमबो आरो नोंसोर रायलायासै खालि मबाइलल' दुंग्रो जाबाय Hello everyone, खुलुमबाय आं नितामनि बर' नोंथांमोना आंखौ नुनानै मिन्थिखाबाय जानो हागौ जे दिनै आङो फार्स्ट टाइमनि थाखाय मोनसे गोदान चेनेल खुलिनानै vlog बानायनो आङो लुबैनानै दिनै बानायनो सानदों एक्चुअली आङो vlog बानायनो एकदमबारे रोङा दिनै फार्स्ट टाइमनि थाखाय आङो एकदम बिराद बानायनो लुबैनानै बा गुबुनफोरखौ नुनानै आंबो खनसे एक्सपिरियेन्सखौ लानो लुबैनानै आं बानायनो नागिरदों जुदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामोब्लाथाय आं बिदिनो बानायलांनो सेस्था खालामगोन दिनैनि आंनि फार्स्ट vlogआ जागोन वेडिं रिसेप्शन आङो वेडिं रिसेप्शनाव फार्स्ट माने vlogखौ स्टार्ट खालामनो नागिरदों बेबो जुलिया जाहैबाय जुलिनि रिसेप्शना जाहैबाय जोंनि बर'नि सासे मुंदांखा जाखांफुनाय मेथाइ खनगिरि आदा कपिल स्वर्गियारिनि बेवहाय जोङो जोंहानि आइ आफा आं आरो जोंहानि काजिन जुरि आब'आ थांनो नागिरदों जों साब्रै आरो लोगोसे जोंनि गामि खाथिनि आदा सासे स' नोंथांमोना आंजों लोगोसे कपिल दानि जुलिखौ नायलांबाय थादो दायो जोङो लासै लासैनो थांबाय थानोसै कपिल दानि हाबायाव जुरि आब'आ लामा ससेयाव गाखोगोन नै जोंनि गामियावबो गंसे हाबा दोङो नालाय बेयाव गाखोगोन जुरि आब'आ जोंबो दा फैनानै हाबफैनोसै बे रानि नङा ना ओइ हाय हाय फिसाजो उन्दुदो vlog बानायदों आं जिथिबाय खुलिनालाय आदा मानो भाय इंशाल्लाह हाय इबे आंनि लोगो लुसिना लुसिरानि फिसा जाबावबाय नै ओमफ्राय नै एक्ट्रिसा सासे आंनि समायनाया बाहाय खमायलायबाय नङा ने समायना देलायना फैनानै मोनसे खमायलायबाय नोंखौ दामि दख'ना गाननो दिन्थियाखै आङो नै बियो आदा बियो है मा बन्दार जामायनो हौवासाफोरखौ गोसोम गोसोम मोजां नुयो दे होमबा थां दे बाय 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 नितानि गोदान मबाइलाव आं दिनै नुजाबाय जों दायो थांनो नागिरदों कपिल सिंगारनि माबा जानो हाबा जानो थाखाय जों दा डिमाकुसि सफैबाय कपिलानि हाबायाव होनो थाखाय प्रेजेन्ट लानिसै ओमफ्राय डाइरेक्ट हाबायाव थांखानोसै जुरि बर' नायनो बोरै ओरै फैलाय जुरि बर'खौ वाव बिउटिफुल नै मानसिफोरा लैहोर लैहोर थांदो कपिलानि हाबायाव लैहोर लैहोर थांदो सोरबा जानानै फैबाय खोमा नै देलाय मालाय थांसोदों मालाय माबाखौ नुबानो गेट नुबानो हाबलांगोन नैलाय नै दरायालाय खैनादोसो जना दोङो ना बाहेरावसो बरायदो खैनादोसो जना दोङो खोमा दराया मालाय खुलुमबाय आंबो ब्लग बानायदो दिनैफ्रा जोंनाय बा बिराद गोलाव माथो लामाया नै जुरि बर'आ बिराद ब्लग बानायबाय थादों दे दाउबो नायगोनलै लाजियो दरा आरो खैना मोजांथार नै बाजैया बाजै गिदाना ओमफ्राय ये देखो आंनि गोदान ब्लग नै मिता दराया नै ओंखाम जानो थांसै जोङो दायो मार जागोन र' आं फुंनिफ्राय जाबो सामिखौ मोनलाबासै हे लाबजानि बनांगोन आयु मालाय खुगा नांलायलायोनो डेन्जार अनसै मालाय धनन्जय मा जागोन आङो ना जानोसै ना
Sunjitaलाय मा जागोन बोरमा बेदर अमासो जागोन नो बर'नि खाजा नै नोंलाय जुरिफोराव मा जागोन अमा जाखायो दा आयो जोंहानि बिमा आफा आदा KAPILनि हाबायाव ओंखाम जाबाय नाजों बेयाव गोथाव जादों दालिया नाया गोथाव जादों माखौ सोंलाय अमा जाग्राफोरखौ जाबाय माने दे उथिदो नै मालाय फट' लाबाय थादों जुरियाबोनि आगै काजिन मुहा vlog लादों आं खाम जाबायना जायाखै जाथ'वाखै दासो मोनफैदो जों बावबाय दोनैनो जाखांबाय जोंहा आइफन ना आइफनखौ आङो जानला मानला लाबाना बाहेराव बाकसाव सोनानैनो आं थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर गासैनिसिमबो आरो नोंसोर रायलायालासे खालि मबाइलल' दिंग्रो जाबाय बे ससेखौ होखांनाङो दा मबाइल दोङो आरो ओमफ्राय दिंबाय थानांगौ मैं क्या करूं फिर जॉब छोड़ दूं जाना फैबाय जोङो हाबानिफ्राय थांसै दायो गोलोमजोब्बाय आंनि मोखाङा बिराद गोलोमो इमान नै जिउ जिउ मानसिफ्रा ने मा जाखायो नोङो ना आफायालाय अमा ना अमाबो नाबो जाबाय ने नोंसोरो आबो जुरिया माजों जाखा आबो जुरि नाजों जाबाय आं क'क्राझारनिसो दे बियो आंसो उदालगुरिनिया क'क्राझारनि सुराव एसे रायलायनो गोनां जायो ओमफ्राय उदालगुरिनिजों एकदम उदालगुरि दा नै जों कपिल दानि हाबानिफ्राय सफैनानै जोंनि गामियावहाय मोनसे हाबा दंमोन नालाय दहाय खोन्थिलांनाया बेवहाय मोनफैबाय नैबे मितादरा आरो नैबे आदै नै गामिनि दिनै बिराद माने माखासे गंबासो मोनबासो हाबा दंमोन खिन्थु जाजोबनो हायासै गामिनियावहाय हाबफैलायबाय दायो ओइ नै दराया जोंनि गामिनि दरायानो रिदम हायलाय रिदम Mana? Kamu tahu nggak?